दिनैबा हले बे मानसिखौ आं गाराब्रा बे हाफां खुगा जिब्लांखौ। औ बस, गारथारनाङा। ए हाफां खुगा जिब्लां, बोरो मानसिया? मा खर' बिदै दैलायखो नोंनि खुगायावलाय? औ, दिनै आंनि खुगायाव बिदै दैदों। होमबालाय मानोथो बेवहाय नोंनि बिदैखौ खोन्थानो फैदों? नों बिदिसो बुंदोंना? आंनि फिसाला एमाव राजाखौ मानो रायनाय नोंलाय? आंनि फिसालाखौ जायनो मोनो बेनो रायगोन नामा हो? ए, आं नोंनि फिसालाखौ रायदों? नों आंनि फिसालाखौ गोदोबो सैखायाब्रा, दाबो सैया, इयुनावबो नों नायनो बाखागोन। बेनिखायनो आं दिनै बुंनो फैदों सासे बिफा जानानै, आंनि फिसालाखौ रायबाय थानाङाब्रा। आंनि फिसालाखौ रायनायनि सिगां नों आंखौनो बुं। आंनि फिसालाखौ आसि दिन्थिनायनि सिगां बिफाखौ नोङो बिफाजों मोगा मोगि जाना माथो बुंनानै लालायखोब्रा नोंलाय? ओइ नारजिबदां, नों जेबो मिथिया। देलै, आं जेबो मिथिया। अमा राजा, नों नोंनि फिसालाखौ रायनायखौसो नुदों। नोंनि फिसालायादि मा खालामो, मा खालामा, मा बुङो, मा बुङा, नों मिथिगौ? आं आंनि फिसालाखौ आं बानायदों, आं बे बुहुमाव लानानै फैदों। आं आंनि फिसालाखौ मिथिया नामाब्रा? आरो आंनि फिसालाया जियानो मावामोन, नोंलाय मानो बखिबाय थानांगौ आंनि फिसालाखौ हो? ए अमा राजा, नोंनि फिसालाया मा होनदों नों मिथिगौ? मालाय बिफा सोलायनो ओंखारदों। बिफा नोंखौ नांलानो, मालाय बेलेगनि बिफाखौसो सोलायनो ओंखारदों। बेखौसो आं रायदों दा। मानो फोथायनां नोंनि खोथाखौ? नों फोथायो फोथाया दरखार गैथाराहाय। जायखिजाया जि खोथाया सैथो बेखौसो बुंदों। नोंनि बे फिसालाया नोंखौ सुखुवा, मिथिबाय? बेनिखायनो बिफाखौनो सोलायनोसो ओंखारदों। मालायनि बिफाखौसो गावनांगौनो। बेखौ खोनानानै आं रायदों। आरोहाय रायाबानो जागौ नामाथाय? आङो आं एमाव राजाखौ बुंनांगौमोन नोंनि बिफाया गाज्रि, बेलेग बिफाखौ लादो होननानै। मानो बुङासै आङो? मानो बुङासै? आं नोंनि खोथाखौ फोथायालै। आंनि फिसालाया आंखौ बिराद मोजां मोनोब्रा। नोंनि फिसालाया नोंखौबा मोजां मोनो ना मोना, बेखौलाय आंलाय मा मिथिगौसै? जिखि जाया आं जा खोमाजों खोनादों, आंनि खोमाजों, बेखौसो आं नोंनो खोन्थादों। दे जाबाय। ओइ हाफां, आंनि फिसालाया मालाबाबो मालायखौ मोजां मोना, मिथिबाय? आंनि अनगा। बेनिखायनो नों खुगा दं होननानै जानला माला सालायखौ फिदिंनाङाब्रा। आंनि सालाय आं फिदिंगोन, नोंहाबो नोंनि सालायखौ फिदिंनानै लाबानो जाबायना। आरो आं जेखौ खोमाजों खोनादों बेखौसो बुंदों दा। नोंनि फिसालाया नों मोजां मोनब्ला मालायनि बिफाखौ फसायनाय नङामोनथ'। आरो नों फोथायो फोथायानो बे नोंनि धोरोमसै बाल। आंथ' नोंनि मोजांनि थाखायसो बुंदोंमोन, नोंनि मोजांनि थाखायसो आं एमाव राजाखौ रायदोंमोन। हनै आंखौसो उल्था बखिफैबाय आंनि न'आव फैनानै। मानो होननानै बुङोब्ला नोंनि खोथाखौ फोथायजायाना। फोथायजाया, एमाव राजानाव थांनानै सोंहैबानो जाबाय ना। फन खालामनांगौ आं? हा, फन खालामनांगौ? आरो खोथा बुंफैना अमा राजा। इलेकसन फैखाबाय, एग्रा एग्रा लाफैना। बोरैबा रागाजोंबा बोरैबासो आंबो। मा बोरैबा हो? मा बोरैबा? ए, एग्रासो लादों नोङो हो? एग्रासो लादों। बांद्राय एग्रांना, मिथिबाय अमा राजा? नोंनि फिसालाया जेखौ बुंदों बेखौ मोजां खोनायैनि थाखायसो आं बेखौ रायदोंमोन दा। नों आंखौ thank इउसो बावनांगौ, मिथिबाय? आं जे नोंनि फिसालाखौ रायदों। हो, फाफ फिसाला, नोंजों आंहा रायजानांगौसो जाबाय। थां, थांनानै सोंहै, थां। नोंनि फिसालाया बेसेबां मोजां, बेसेबां सना, थांनानै सोंहैया मानो? बेखौ नों खोन्थालायना, मिथिबाय? आं सोंहैगोन जुदि खोथाया नङाबा। ओइ जाम्बा मुरख', सिखावा सिखाव होननानै लागोन। सिखावा सिखाव होननानै लाया, दाखुवा दाखु होननानै लाया। थिग बिदिनो नोंनि फिसालायाबो जेबो होननानै लानाय नङा, मिथिबाय? नों बांद्राय बुंबायलै हाफां। आंनि फिसाला एमाव राजाया इसिबां गाज्रि नङाथ' नों जेरै बुंदों, जेरै सानदों। हाय बाल, थांनानै सोंहै, थां। ओइ हाफां। नारजिबदां, नुबायना बे अमा राजाखौ? आं सैथो खोथाखौनो बुंखादों आरो गावबो मिथिखायो आं थगायाखै होननानै। आं मालाबाबो थगाया, मिथिबाय अमा राजा? नों बायदि नङा, नों बायदि थगायसुला नङा। रायजोनि मोजां खामानि मावनो होननानै मावि, उल्था खालामो, उल्था बुङो। बेवहाय आंनि पलिटिकेलनि खोथा दाबुं, मिथिबाय? नों आंनि फिसालाखौ सैमा बायदि बाहायदों, बेनिखायनो आं नोंखौ बुंफैदों। आं नोंनि फिसालाखौ सैमा बायदि बाहायदों? नोंनि फिसालाखौ आं मानबाय होदों, गोदनायाव कलार गानहोनानै आं फौ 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 होननानै बुंहोदों। नुबायना, नुबाय, नुबाय, नुबाय। बेजों नांलायनांगौबा मा मा लाङो खोथाफोरखौ। नोंसो लांहोदों दा, नोंसो। दाद दाद हाट दाद हाट दाद। गैलालै नोंसोरजों मोसौ। हाय मोफौ। एन्जर साला। थाम्फै बांग्रा। ओइ साला खुगा बारा। साला थङाला बारा। बाप्पा ओइ, मानि खुसियाव इसेबां नांलायलायदोंलै? नुबाय, बे अमा राजाया मा एरखांफैदों आंखौ। बा, मा एरखांखोलै नोंखौलाय? दैद, बेखौलाय मा एरखांनांगौ जाखोब्रा? जाबायलै जाबाय, बिदि नांलायबाय थानांला नोंसोर, खोनासंनो बाबाय आं। नारजिबदां, अमा राजा आरो आंनि नांलायनायाव नों हाबनाङा। हैद, माखौ इसेबां नांलायबाय थाखोब्रा? नोंसोर बायदि गोरों गोरायानो इसेबां दान्थे बिदान्थे खालामबाय थाबा बे जाम्बा जाम्बिफोरालाय मा साननांगौ जाखोब्रा? मा नंदों? जाम्बा जाम्बिफ्रा नांलाया? जाम्बा जाम्बिनि नांलायनायखौ जोंजों रुजुनाङाब्रा थफि। बिसोरनि नांलायनाया बेलेग, जोंनि नांलायनाया बेलेग। जियानो जा, बिदिनो नांलायनाङा ना नोंसोर। समाजाव नांलायलायबा समाजा गाज्रि जायो। एसेबांनो नांलायगोन, एसेबांनो खर'आ गाज्रि जागोन। मा बेनिथो इसेबां गियान गोरों जालायखोब्रा? गियान गोनां सुबुंनावल' बेबायदि गियान थानांगौ नङाब्रा, बेलाय कमन सेन्स खाब्रा। नोंसोर जेसेबां नांलायगोन एसेबांनो गाज्रि जाबाय थागोन खर'आ। खर'आ गाज्रि जाबा नोंसोर ओंखाम जानो हानाय नङा, दै लोंनो हानाय नङा, उन्दुनो हानाय नङा, खिनो हानाय नङा। मा बखिफैलाबायदों बेवहाय? गावनो मा बुंदों, मा सानदों फात्ता गैया खोमा। ओइ हाफां, रागा जोङोब्ला जायालै। नों माबा मोनसे खामानिखौ मावगोन, रागा जोंनानै उल्था लससो जायोब्रा। अमा राजा, दान्दिसेनोल' जिउब्रा, नांलायनानै जेबो लाब गैया। लोगो जालाय, सानैजों लोगो जालाय। माथो जादोंब्रा नोंलाय? ओइ, नों आंखौ जेसेबांनो बिदि बोलो होनानै रागा जोंनानै रायलायगोन, इसेबां नोंनि एनार्जिया खम जागोनब्रा। नों आंखौ रायनाङाब्रा। सानैबो गोरोबनानै था। गोरोबनानै थाया माथो आं बे अमा राजाजों। मानो गोरोबनानै थायाब्ला? गोरोबनानै था। दा नोंनि गियान नोंनि पकेटाव सोनानै ला। बाप्पाओइ, नोंसोर मुरखुआमिफोरखौ जेबो बुंनो हामारलालै। रागा जोंनाङा, अनलायनानै था होननानैसो बुजायदों दा। आंबो रागा जोङोलै नङाबा। नोंहालाय मानि थाखाय? औ, नोंहालाय मानि थाखाय? मा मानि थाखाय? नांलायनायखौ आं गाज्रि नुयो बास। जेब्लासिम आं थागोन, आं रावखौबो नांलायनो होआ। ओइ, मा जालाय जालायबाय थादोलै। हाफां आरो अमा राजा सानैजों मोजाङै मिलायनानै था। दैद साला। आरो नोंहालाय? नोंनि फाटा डाइलगखौ आंनि सिगाङाव खोनासंहोनाङा, मिथिबाय? नुबायना, नुबायना नारजि, आं बिसोरनि मोजांखौ बुंबाय, आंखौ दाय जाबाय सानैबो। बिसिना बिदिनोलै, नांलायनायानो जोबा। माबा मोनसे जाबाथाय सानैजों लोगो जानायाबो जोबा बिसोरना। बेनिखायनोथ' गेजेराव हाबनानै एसे दावराव जाफ्लाफैदोंब्रा आङो। आচ্ছা, मानोबा फैदोंमोन? मानोबा फैदोंमोन माने, मानो फैदोंमोन गोसोआवनो गैला। थाद, मा गोदाव सोरावलै। मोनथियालै, एसे मानसियानो गोदाव सोरावसो जाबायलै आंबो। माबा गोसोखांबाय, गोसोखांबाय, पलिटिकेलाव हाबनो बुंगासिनो दंलै आंना बिफाया। आं पलिटिकेलाव हाबनो गोसो गैयालै। आं पलिटिकेलनि टपिकखौनो रायलायनो बायोलै। आंथ' मा खालामनाया मोजांसो जागोन सानबायलै। बर'फोरनि थाखाय मोनसे गोदान हादरसो दानो लुगैदोंमोनलै आं। बेनि थाखाय पलिटिकेल लिडार जाजानाय नङालै, एसे गुन्दा साइस, दाखु साइससो जानो गोसो आं। मा मा सानोलै नोंबो? फै, सिङाव साहा लोंहैनि। आচ্ছা दे। थांफै देलायसो माथो, फै हाबफै। जायफ्रा दङ ना गैया? मानो फैदों नों जोंहानाव? आं माबाफोर गोरोन्थि मावबाय नामा जायफ्रा? नों मानो आंखौ रागा जोंदों? जोंफोरबायदि दुखियानि न'खराव मानो फैदों? नोंजों आंजों लोगोसे बेवहाय मानो दुखिया माहाजोन? जोंहाबोथ' माहाजोन नङा। अब्लाबो नोंसोरनि बिमाया आंजों लोगो जानायखौ मोजां मोना। जायफ्रा, बिदि बुंनो हामा। हामाबाबो बुंनांगौ जायो। मालाय बिसोरनि बिमाया लोगो जानायखौ बायो आंजों। आयासो बुंदों, आंथ' बुङाखै। आं नोंजों लोगो जानायाव आया बादा होनो सोर? बिमानि खोथा लाया नामा नों? गासैबो खोथायाव बिमानि खोथा लाजोबनांगौ बे नङा। बिमाबानो गासैबो बिमानि खोथाया सैथो जाजोबगोन बे नङा। आंनि आया आंनि मोजांखौ सानो, बेखौ आं मिथिगौ। नाथाय आंनि आया गासैबो डिसिजनखौ लाजोबनो हाया। आं सोरजों लोगो जागोन, लोगो जाया, बे आंनि पार्सनेल डिसिसन। जायफ्रा, आं नोंजों लोगो जानो गोसो जायो। आं लोगो जानो गोसो जाया नोंजों, ओंखारलां। जायफ्रा फिसा, बेफोरखौ मा बुंलाबायदों नोंलाय? आयै, माहाजोन मानसिफोरजों थाफा दायसो जायो। बिसोरनिफ्राय गोजानाव थानायानो मोजां। आंथ' माहाजोन नङा आरो आयाबोथ' माहाजोन नङा। अब्लाबो जोंहानिख्रुइ गोनांसिन ना। ओंखारलां। नों जोंहानि न'आव फैनांला दिनैनिफ्राय। नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैया। नों जोंहा आइनि थाखायनो आंजों लोगो जाला आरो आं लोगो जाया, ओंखारलां। जागोन दे, आं थांगोन। नाथाय आं नोंखौ जेब्लाबो गावनि लोगो सानगोन। बाय। नों मानो बिदि रायनांगौ जाखो? आं रायनो गोसो जानानै रायाखै। बेजों लोगो जाबा बिनि बिमाया आंखौ रायो आरो बे थिखादारनि फिसाला गोमबोराबो आंखौ लाजि फोनांबाय थायो। आं जेब्लाबो थाम्फै देलायनि थाखायनो रायजानांगौ जायो। बेनिखायनो आं बेजों लोगो जाला। नंगौबो आरो, जोंफोरबायदि दुखियाखौ जेब्लाबो सैया सैया खालामखायो मानसिफोरा। बेनिखायनो आं गोसो गैयाबाबो बेखौ रायनांगौ जादों। दे फिसा, अब्लाबो इसिबां गाज्रि जेबो बुंनाङा। जागोन दे। ओइ लोगोफोर, आंहाबो दुखु दङ। ओइ लोगोफोर, आंहाबो दाहा दङ। आयाबो बामला, आफाया अनला, सामफ्रामबो सामफ्रामबो जेबो मावा होनना रायबाय थाग्रा। मोजां खोनाथारदों माथो। आफा, आं मोजांखौनो खनखादोंना। बे आंनि लाइफ जारिमिनजों मिलाय फ्लेथारोब्रा। आচ্ছা, बेनिखायनोथ' नोंनो बिफा गोदान नांगौ नङा होमबा? ओइ थु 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 थु, आफा, मा खोथा बुंलाबायदों नोंलाय? हामालै आफा, नोंनि आखला मानसि गाज्रिब्रा। मा सामफ्रामबो सामफ्रामबो बेलेग बेलेग बाथ्रा बुङोलै नोंलाय हा? आयानो मोजां। अच्छा बेटवा, मेरी बिल्ली मुझको ही मेव। आচ্ছা, माथो बिफा सोलायनो ओंखारदोंनो? मालाब्रा? थगायनाङा, नोंनि नोमफासो आं नोंनि गोसो सिङाव मा सानो बेखौ मिन्थिजोबो। मा सानो आंलाय? देलाय, माबा मोनसे सानलाय। बे बिफा बोराया मासे जारलाब्रा। आচ্ছা बेटवा, आंखौ बोराय बुंदों? ओइ आफा, आं बोराय बुङाखैलै। बोराय बुङाखै? बोराय बुंबायानो माने आंखौ। आं नोंनि 16 बोसोरल' गेदेरब्रा। आब नङा नङा नङा, 14 बोसोरल' गेदेर आं नोंनि। देलै दे, नों आंनि बोसोरसे उन्दै बावसो। नांगौबा नोंनि गेदेरसिनखौ लागोन आं आफा। बेफोरखौ बाद हो। मानो नों बिफा सोलायनो होननानै ओंखारनाय हो? बेफोर खोथानि थाखायनो आंहा हाफांजों नांलायनाय जाबाय। नों नांलायहैदों? नोंनि थाखायनो नांलायदों आं। साला बिफा गोदान नांगौ बेनो, बिफा सोलायनो ओंखारदों। ओइ आफा, आंनि गोसोआ नोंखौ दुखु होनायनि थांखि नङामोनलै। ओरैनो लोगोफोरजों लोगोफोरसो जों धेमालि खालामलायदोंमोनलै। बेखौनो मादै हाफाङा खोनानानै जिरायबाय। मादै हाफाङा रायबाय नालाय एसे दुखु जाबायब्रा। आंहाबो मान सनमान दङब्रा आफा। आं मानो नोंनि फिसाला जानानै रायजानो हो आफा? आंखौ रावबो। सनमान होथारालै आफा नोंनि फिसाला होननानै। एखमबा बिराद दुखु जायो आं, हर गेजेराव आङो बिराद दुखु जायो। मा बुंनो आफा, नोंनि सिगाङाव बुंनाबो खोन्थाना लानो हायाना। जाबाय दे, जाबाय, जाबाय। हे आफा, दुखु मोननांलाब्रा। आरो मादै हाफांजों नांलायहैनाङालै। नोंनि थाखाय नांलायहैनांगौ गोनां जादों। हे आफा, सरिलै, गलथिसे मिस्टेक। दिनै मादैया नोंखौ लिंहरदों। मादै? सोर मादै? मादै फामिया लिंहरदोंलै। मानि थाखाय? आं मा मिथिगौ मानि थाखाय लिंहरदों। गुमैखौ दाजोना न' थिनहर होननानै बुंदों। आচ্ছা बारु, थाइबानि लारु। इस, थांबायबो। गावनासो आखला थिग नङा, आंखौसो रायनो फैदों माखौबा। सिखिरि, सिखिरि, नोंहा मा जादों आं बेखौ मिथिला। अब्लाबो आं सोंगोन, नों मोजाङैनो दङ ना? आं गावनो मिथिया आं मोजाङै दङ ना गैया। बे बानलु बेदाङा नोंखौ माबा मोनसे बुङाखैथ'? बानलु बेदाङा नोंखौ माबाफोर बुंदों नामा? बुंलाय, मा बुंदों बियो? आं बेखौ रायनो मानि थाखाय? मानो रायगोन नों बानलु बेदांखौ? बानलु बेदाङा नोंनि मा खहा खालामदों? जेबो खहाथ' खालामाखै। अब्लाबो बुंबाय, नों बानलु बेदांखौ मा सानो? बानलु बेदाङा आंखौ जिखियानो बुङा मानो, नों बानलु बेदांखौ मानो रायगोन? नोंनि गोसोखौ दुखु होनायनि थाखाय। दाबायदियाव बानलु बेदाङा आंनि गोसोखौ दुखु होयोब्ला मा नों मोजां खालामनानै होनो हागोन? आं हानायमानिखौ नाजागोन। बानलु बेदाङा आंनि गोसोखौ मालाबाबो दुखु मोनहोनो हाया। बानलु बेदाङा आंखौ जिखियानो बुङा मानो, आं बेखौ मालाबाबो गाज्रि मोना। बे जेखौ मावो, जिखियानो साना मानो, गासिबो आंनि थाखाय पारफेक्ट। बेनि थाखायनो बानलु बेदांखौ आं मालाबाबो गाज्रि साना। आं नोंनि साननायखौ रेसपेक्ट होयो, नाथाय बानलु बेदाङा माबा मोनसेथ' बुंथारदों नोंखौ। नङाबा माबाफोर गोरोन्थि मावबाय नामा आं? आंनि थाखायसो दुखु मोनदों नामा नों? बे खोथाखौ जुदि आं नोंनि सिगाङाव बुङो, नों मा बुंगोन? जुदि आं माबाफोर गोरोन्थि मावबायब्ला आं नोंनाव निमाहा बियो। सिखिरि, नों जेबो गोरोन्थि मावाखै। गोरोन्थिया आंसो मावदों। आंसो गोजौनि हाथरखिखौ थुख्लायनो नाजादों। आंसो गोबां गोरोन्थि मावदों। नों मा गोरोन्थि मावदों? नों मानो मोजाङै क्लियारै बुङाखै? नों जुदि मोजाङै बुङाब्ला आं नोंखौ मा होननानै हेफाजाब होनो? जानो हागौ आं नोंखौ हेफाजाब होनो हायाब्लाबो नोंनि गोसोखौ एसेबाबो गोजोन होनो नाजागोन। बुं, मा जादों? मा खालामनो? आंखौ हारसिङै थानो हो। आं हारसिं थानो लुबैदों। नोंखौ बेबायदि थासारियाव आं हारसिं दोना। प्लिज बुङा मानो, नों मा जादों? जेबो बुंनाङा, जेरै दं एरैनो था। आंखौ हारसिङै थानो हो। आं मिथिया नोंहा मा जादों, थेवबो आं नोंखौ गारनानै थाङा। देर नायगिरि लोगो नोंथांमोन, गोलाव भिडिअ लाबोनो सानो, नाथाय माखासे प्रब्लेमनि थाखायनो लाबोनो हायाखै। बेनिखायनो समायखिराबो होनो हाया। अब्लाबो जाखिनि हायो गुसुंबाबो लाबोगोन। नाथाय नोंथांमोनखौ बेखौ तसल्लि होनो हायो होगोन जे जोङो सानसेबाबो गोलाव भिडिअ लाबोफिनगोन। नाथाय माब्ला लाबोगोन बेखौ जों बुंनो हानाय नङा। अब्लाबो लाबोगोन। जाहाथे नोंसोरो जोंखौ बावा, बेनिखायनो नोंथांमोननि सेराव गुसुङैबाबो लाबोनाय जादों। अन्नानै नोंथांमोना बेखिनिखौनो गोसोखौ गोजोननाय लादो। आरो जों बेखौ प्रमिस होयो जे सानसेबाबो जों गोलाव भिडिअ लाबोफिनगोन। नाथाय माब्ला लाबोगोन जों बुंनो हाथ'नाय नङा। बाय लोगोफोर, गुड नाइट।